kantal फिथाइ नै बोरमा बेदरजों जानो नागिरदों मानिसै खान्थाल ओंख्रि जागोन जोंहा दिनै लोगोफोर बोथोरखौ जायोना बोथोर गिबि होननांगौ मिथिला गिबिबो गदायबो होनदो 12 मासियाखौनो होनांसिगोन आलासि जानायनिफ्राय लाबोनाय आरो लोगोफोर क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेरफांगुरिनिफ्राय लाबोनाय आलासि जाहैगिरि बिथांफोरा नै बिसामा दाख्लै गायनाया लाबोफादों दानबाय थासिगोन फाथा मांसजोंसो जागोन फाथा मांस नों जाया ए फाथा मांसखौ गाव जाया न'नै रुगासिनोसै नै बेगर जामोनबाय मा दिनैनि बोरमा बेदरनि काजों बोरैबा फिथा बायदिसो मोनबाय आंनाव दंथ' बेयावनो साहा लोंदों मेजेमा खावथं साननांगौ खारखाबाय आरो बे साननानै
एबार मस्ला होनोसै Barangka apa mau? आइटेम Saban sih. Ini sampai Tapi gue dalam deh साखिबाय खरिबाव होनदो आरो ओइथिंबो दं आइटेम फिसा आइटेम संग्रा फोनाय ब्रा संग्रा फोनाय दै दुन्दियाखौ Di hari